खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BPF लाइमोन गांखंनि गोबांथार जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआ गोबांथार लाइमोनफोरखौ गावसोरनि राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव BPF लाइमोन गांखंआव गोबांथार फरायसुला फरायसुलि आरो गोबांथार लाइमोनफोरानो BPF राजखान्थि दोलोआव हाबबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। जेराव बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव गोबांथार लाइमोनफोरा BPFआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव लाइमोनफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव थारैनो BPFखौ गोख्रों खालामनानै लाइमोनफोरनि समस्या एबा लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ BPF राजखान्थि दोलोआसो सुस्रांनानै होगोन होननानै बिथांमोनहा BPF राजखान्थि दोलोआव लोब लोब जयनिं जाफैदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिनि सिगां सानजा फारसे थानाय गहपुर सनितपुरनि सिमाया BTRआव 100% हाबगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आथिखालाव नुनो मोनबाय जादोंदि BTRनि सिमाखौ सानजा फारसे गहपुर आरो सनितपुरसिम बारायबाय होननानै गभर्नर नटिफिकेसनबो ओंखारखांनायनि उनावबो माखासे बेरेखा दोलोफोरा बायदि हाबाफारि लानानै BTRनि सिमाया बाराया एबा जानाय नङा। लोगोसे गोबाङानो होबथाबाय थादोंमोन होननानैबो बिथां मानाव गेदेर मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंथिनानै होदों। नाथाय बिथांमोननि होबथानाया जेबो खामानि जायाखिसै। थारैनो बिथांमोननि होबथानाय खामानिफ्रा मोनसेबो नङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसे BTRनि सिमा बारायनाया फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिनि सिगांनो 100% जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आथिखालाव BTRआव थानाय बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंनाखौबो BTR सरकारा लासै लासैनो फोजोबलांगासिनो दङ। जेराव फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सिगां 100% हायाब्लाबो जेसेबां हायो बेखौ थाबैनो फोजोबनो नाजागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन आफादा थारैनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आलादा रायदो बड'लेण्ड सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ थांनाय समनिफ्रायनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे भारतनि हादरगिरि आरो भारतनि गाहाय मन्थ्रि आरो भारतनि नखर मन्थ्रि बिथांमोननिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायहरनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर'फोरनि गोजामसिन दाबि जाय आलादा बड'लेण्ड रायजोखौ फिन सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा बे गोसोखांथि बिलाइखौ गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा आरोबाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसामाव स्टेट रिअर्गानाइजेसन बिलखौ पास खालामफिननानै अट'नमास काउन्सिल एबा अट'नमास स्टेट खालामनाय बायदिनो बर'फोरनि बड'लेण्ड स्टेटखौबो थाबैनो दानानै होनांगौ होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। देबोरगावआव BPFनि गोबांथार सोद्रोमा आरो बारग' NDFB NLFB सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जयनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरा गावबा गाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि समाव बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खुंबाय थादों। बेनि गेजेरावनो जयनिं हाबाफारिफोरखौबो सम सम गुबुन गुबुन दोलोफोरा लांफाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव
ब्लगआव थारैनो BPFनि गोबांथार सोद्रोमाफोर आरो बारग' NDFB NLFB सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै 160निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारिखौ खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गासै 516 अंगनबादि वार्कार आरो हेल्पारफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि जौगाखां हाबाफारि लानानै हाबा मावबोबाय थानाय बायदिनो आथिखालाव बेबायदिनो गोबां बिजाथिफोरनो साख्रि होबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव BTRनि सिङाव थानाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव थारैनो बिथांनि नुजाथिनायावनो गासै 516 अंगनबादि वार्कार आरो हेल्पारफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै 188 अंगनबादि वार्कार्स आरो 32 मिनि अंगनबादि वार्कार्स आरो 296 अंगनबादि हेल्पार्सफोरा गासै गावबागाव एपइन्टमेन्ट लेटारखौ आजावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबांथार दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। BTR प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ क'क्राझारनि HSN MP गेलेग्रा फोथाराव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबोबाय थादों। लोगोसे बेबायदिनो गावसोरखौ थिसनथाइ होनांगौखौ नोजोर बोनानै बायदि सोमावसारबोबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव BTR सरकारखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा थारैनो BTR प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशन बिथांमोनहा क'क्राझाराव आरोबाव 3 घन्टा धरना एबा सोमावसारनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि 3 घन्टा धरना हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाबाय थारैनो BTRआव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासिफोरखौ थाबैनो थिसनथाइ होनांगौ। लोगोसे आथिखालाव BTR सरकारा जाख्ल'नाय गैयालासेनो साख्रि होदों होननानै बुंनायनि गेजेरावनो नाथायबा आथिखालाव BTRआ आयेन बेरेखायै सोलोंथाइ बिफानाव फोरोंगिरिफोरखौ थिसनगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा बेबायदि इलिगेल खालामनायनि अनगायैबो BTRआव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासिखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया 22 दिसेम्बर खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल रौता 90 एनुवेल स्पर्ट्स डे काम साइन्स एक्जिबिशन हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन समाव हाबाफारि लाबोबाय थादों। बेनि अनगायैबो गोबांथार स्कुल आरो कलेजफोरनि हाबाफारिफोरावबो बाहागो लानानै फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय आरो बायदि बायदि बिथिङाव थुलुंगा होनाय नोजोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव उदालगुरियाव जानाय उदालगुरि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि 90 एनुवेल स्पर्ट्स डे फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फरायसाफोरखौ गोबां थुलुंगायारि बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला थारैनो फरायनायजों लोगोसे आथिखालाव खेला दुलाजोंबो गोबांथार गावनि जिउखौ दानो हानायनि मोनसे राहा जाबाय होनना बिथाङा बुंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो फरायनायजों लोगोसेनो खेला दुला गेलेनायखौबो मैखोमै लांफानांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। BTR ओनसोलनि माखासे खौरांगिरिफोरा थारैनो खौरां बिजोंनि गेजेरजों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTR ओनसोलनि माखासे खौरांगिरिफोरा थारैनो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायनाय बायदियैनो बिथाङा रांखान्थियारि मदद होनानै थारैनो माखासे गासै 20 खौरांगिरि बिथांमोनखौ दिल्ली फारसे थिनहरनाय जादोंमोन। जेराव बिथांमोनहा 20 खौरांगिरिफोरा दिल्लीयाव थानाय इन्डियान इन्स्टिट्युट अफ मास कमिउनिकेशनाव थांनानै सानबानि थाखाय ट्रेनिं लाहैनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे ट्रेनिंआ थांनाय 18 दिसेम्बरनिफ्राय जानानै मैया 22 दिसेम्बरसिम जोबनानै थांबाय। बे जोबनानै थांखांनायनि उनाव बिथांमोनहा इन्डियान इन्स्टिट्युट अफ मास कमिउनिकेशननिफ्राय गांफा
सार्टिफिकेटबो मोननाय जायो। जाय सार्टिफिकेट मोननायनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव आरोबाव साबसिनै खौरांफोरखौ फोसावनो हागोन होननानै बुंथिनानै होदों।